गुड मर्निं लोगोफोर दिनैहाय आरोबाव गुबुन मोनसे ब्लग लाबोफिनलायनाय जालायबाय आरोबाव दिनै बारा गोजान नङा बरमायाव थांनो नागिरदों मिशनावहाय स्कुलाव ओमफ्राय मानो थांगोनथाय जायखिजाया जों थांलांबाय थानोसै फिसा मोनसे खामानि दङ बे खामानिखौ दिनै फोजोबना फैलायनोसैलाय मोनसेबाव ओमफ्राय दा नुखाबाय जानांगौ नोंसोरो सोर सोर थांगोन खनाजों एसेब्लाबो नुज्रोखाबायबोदां थ' बिदिब्ला जों न'निफ्राय ओंखारनाय जाबाय दिनै नोंहा मा मोनखो हा हा न'आव थांनो लुबैबाय दा जुसा गोग्लैजोब्बाय दिनैना माबोरै जाया मोजां माबोरै मोजां जादों लिरनो हादों आयं मोनाखौनो बोरै गालांगोन दा आयंमोनखौ बोरै गालांगोन आयं बोराया आयं बोराया नोंखौ अनानो माथो आयं बोरायखौ नों माथो अनानो आयं बोराया खोन्थादों आंनो आयं बोराया माथो हामा मा लोंखो मामि नोङो जुस माखौ लोंखोले हा माखौ लोंखोले मामि माबोरै मोसाया ओरैबायदि रागा जोंबाय बिसोर आखाइबो होजाबावला रागाया गोगोम जाथारदों माने जों गारियावनो माने लाइन मोनसेयाव साथाम सासेया नै उन्दुगासिनो दं उन्दुथोंसैबो न'आव फैदों नालाय दाउदैनिबो डाबल दाउदै जानानै दं बे दा थ' बिदिब्ला जों गारि सायाव थांब्लाबो माथो लेटनो मेंखायो माथो दामि गारि थांदोंमोन बिलाथि गारिजों थांबाय मानसिखौबो लाबोफाबाय दा न'आवबो सफैबाय ओमफ्राय भिडिअ'आ बे ससेयावनो दिनैनि फिसा ब्लगआ ना बाय बाय